Audio Jungle. Audio Jungle. Atishat TPB IMW ADC area 24 ঘন্টা নিবাগৈ বন তাকক জাখা বনরগৈ जों मिर्जा राजापुर डिविजन कमिटी नि अंगै जों बहायनो 24 घंटा नि बन्न समर्थन दिबै सपोर्ट दिबै नेशनल हाईवे आगरतला नेसिमि साफ्रोम थांमानि लामाबो जों ताबक आंदोलन खालाय दंगो दिनैसिनि आंदोलननि मूल विषय अंखा कारण अंखा जों 2009 निसिमि IPF टिप्रालेण्ड सानै फायो एडिसिनो कताल हास्ते टिप्रालेण्ड आलादा राज्य मेघालयनि आलादा राज्य तंमाने हाय मिजोरामनि आलादा राज्य तंमाने हाय मणिपुरी रंनि आलादा राज्य तंमाने हाय आसामनि आसामिस रंनि आलादा राज्य तंमाने हाय जों बहायनो टिप्रासा अंगै बेलाय दुर्भाग्यजनक कपाल हामिया जों दिनै 11 बছर जों आंदोलन खालाय फैकिया खालायबो दंगो एवं बसकांगो जों खालायबो थांनाय कताल हासे टिप्रालेण्ड डिमान्ड नतयै तै कैसे इशू अंखा जोंनो जे कग्रिमानि केंद्र सरकार तथा भारत सरकार तथा बीजेपी सरकार 2018 विधानसभा निर्वाचन सिगांग जोंनो कैसे कोअर्डिनेशन खालायै त्रिपुरानि प्राय 25 बছर CPIM नि अपशासन याकनि मरन बियोक्तनि बगै जाय त्रिपुरानि बेबाद किरमान याकनि बियोक्तनि बगै